बर' माहारियाव बर' बिजोंखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे सोलिगासिनो दङ। नोंथाङाबो सासे मेलेमजिबि सुबुं हिसाबै बर' मिडियामनि जेंना जेंगोनानि सायावहाय माखासे बाथ्राफोर बुंबोनायखौ जों नुनो मोन्दों। माखासे मानि गारजेनफोरा बर' बिजोङावहा दिनै फरायसाफोरखौ सोलोंथाइ लाहोनो जोङो आंगायनायखौ नुनो मोनबाय। बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरबाय। जायखिजाया नोंथाङा मेलेमजिबि होननानै बुंदों आंखौ। जायखिजाया आं गनायाखैब्लाबो नोंथांमोना बुंदों, जियानो जा। दा बिजोंनि बेलायाव आं गोबां खोथा बुंबोनायनि थाखाय गोबाङानो गाज्रिबो मोनदों। बे जोंनि थाखाय मा होनना बुङो, मोनसे अप्रिय सत्य आरोखि, साबजाथावै मोनसे सैथो बाथ्रा। दिनै जोङो बर' बिजोंखौ गोबां गुनि गियानि सुबुंफ्रानो नेवसिबोनायखौ जों नुनो मोन्दों। दा बे जोंनि थाखाय हारिनि भबिष्यत फिउचारनि थाखाय मोजां नङा होननानै आं सान्दों आरो। एसे थारमाने सासे बर' सुबुं हिसाबै आं नैबेखौल' बुंनो नागिरो, बे जों मोनसे जाथि महरै थांना थानो गोनांब्ला जोंनो राव नांगोन, आरो बे रावखौ जों फोथांनानै लाखिनो गोनांब्ला जोंनि मिडियाम नांगोन। मिडियाम थायोबा थुनलाइया थागोन, थुनलाइ थायोबा रावा थागोन, आरो रावा थायोबा हारिया थांनानै थागोन आरो। आं दा बिथांमोनखौ मोनसे खोथाखौल' बुंनो सानगोन, जाय बिथांमोना दिनै बर' मिडियामखौ नेवसिनानै गुबुन मिडियामाव हैदों। आं बिथांमोनखौ नैबे मोनसे खोथाखौल' बुंगोन, जोंनि बांसिन सुबुङानो जों मोनसे मिसकनसेपसन, मोनसे रं कनसेपसनखौ लानानैसो आसलथे बर' मिडियामखौ जोगारदों होननानै आं सानो आरो। मानोना गोबाङानो साननाय दङ जे बर' बिजोंजों फरायनानै जों गथ'फोरखौ मोजां खालामनो हाया, गोरों खालामनो हाया, मोजां रिजाल्ट खालामनो हाया होननाय मोनसे रं कनसेपसना जोंनियाव दं आरो बे रं कनसेपसनखौ जों फोजोबनो थाखायनो आरो जोंनि बर' रावखौ फोथांनो थाखायनो, बर' मिडियामखौ लाखिनो थाखायनो मोनसे समाव जोंनि बर' मिडियाम प्राइभेट स्कुलफोरखौ गायसननाय जादों। मानोना बै समावहाय जोङो बिजिरब्ला नुहुरो बा गोसोखाङोब्ला नुहुरो जे बै समाव बांसिन प्राइभेट स्कुलनि गथ'फ्रा मोजांसिन रिजाल्ट खालामदोंमोन। आरो प्राइभेट मिडियाम होननानै बुङोब्ला जों बर' मिडियामखौ नागारनानै इंलिस मिडियाम नङाबा एसामिस मिडियामाव जोंनि आसामाव साबसिनै रिजाल्ट खालामदोंमोन आरो। दाना बेखौ नुनानै जायफोरा बांसिनानो जितु गामिनि बांसिन मानसिफ्रा बा बांसिन साननो गोरों मानसिफ्रा, जायफोर कनसियास गार्जेन होननानै बुङो जों दिनैनि दिनाव, गथ' गथायनि मोजां खोथा सिन्था खालामग्रा, बिथांमोना बर' मिडियामखौ दोननानै गावबा गावनि गथ'खौ इंलिस मिडियामफ्राव हैदोंमोन। इंलिस मिडियाम प्राइभेट स्कुलफ्राव हैदोंमोन आरो। दाना जोंबायदि जायफ्रा सिन्था खालामदों, दिनै गोबां प्राइभेट बर' मिडियामफोर दंसै, बिथांमोना नैबे सिन्ताखौसो खालामनानै बेफोर स्कुलखौ गायसननाय जादोंमोन जे बर' बिजोंजोंबो मोजां रिजाल्ट खालामनो हायो जुदि जों प्राइभेट खालामोब्ला। जिहेतु प्राइभेट मिडियाम, इंलिस मिडियाम बा एसामिस मिडियामफ्रासो बांसिनै मोजां रिजाल्ट खालामबाय दं हिसाबै जोंबो रायजो राजाफोरनो बेखौ मिन्थियो होननानै बै समाव जों इउएन एकाडेमि, सिजौ एकाडेमि मिन्स बाथौ बुथुमारिफ्रा माखासे आश्रमफोर, बाथौ आश्रमफोर गायसननाय जादोंमोन आरो प्राइभेट बर' बिजोंनि प्राइभेट स्कुल हिसाबै। दिनै बै बर' बिजोंनि प्राइभेट स्कुलफ्रा मेट्रिक फाइनाल लिरबाय, मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ जों नुबाय। दानिया जोङो गुबुन मिडियामजों रुजुनो थाङोब्ला दिनै जोंनि बिटिएडि ओनसोलाव बै बर' बिजोंनि प्राइभेट मिडियाम स्कुलफ्राव इंलिस मिडियामानो होन बा एसामिस मिडियामानो होन बिनिख्रुइ साबसिन रिजाल्ट खालामनायखौ जों नुनो मोन्दों आरोखि। दा बेखायनो जों बेखौ दिनैनि दिनाव बयबो क्लियार जानो नांगौ, बे मोनसे बिजोंसो, सोलोंनायनि मोनसे राहा लामाल'। बै समाव जिहेथु जोंनि गेजेराव बर' मिडियाम प्राइभेट स्कुल गैयामोन। आं बर' मिडियाम प्राइभेट स्कुलनि खोथाखौल' बुङाखै, दिनै एसामिस मिडियाम प्राइभेट स्कुल, बाङालि मिडियाम प्राइभेट स्कुलफ्रावबो इंलिस मिडियाम बा एसामिस मिडियाम, जोंनि गभर्नमेन्ट जेब्ला बर' मिडियाम बा एसामिस मिडियामफोर दं, बैफोरनिख्रुइ बै प्राइभेट स्कुलफ्राव बांसिन मोजांसिन रिजाल्ट खालामबोदों आरोखि। बेयाव बिजोंजों सोमोन्दो गैया। ओंखायनो जोङो नैबेखौ प्रुभ खालामनो थाखाय जे बर' बिजोंजोंबो लेखा रोङो, बेखौ प्रुभ खालामनो थाखाय जोङो बर' मिडियाम प्राइभेट स्कुलखौ गायसननाय जादों आरोखि। आं दहाय बुंदों बिनि रिजाल्टखौ जों होफैबाय। दिनै जोङो बर' मिडियामनि गेजेरजोंबो टप 10नि गेजेराव लाखिनो हाबाय, स्टार मोनबाय, डिस्टिंसन मोनबाय। दा बिनि उनावबो जोङो जुदि जोंनि बिजोंखौ नेवसिगारोब्ला बे जोंनिख्रुइ दुखुनांथावसिन खोथा थानो हाया होननानै आं बुंनो लुबैयो आरोखि। ओंखायनो आं बयखौबो खावलायदों, दिनै जोङो बयबो बुङो बर' हारिनि जै, बर' राव थांना थाथों। बे खोथाखौ जोङो एबसुनि प्लेटफर्माव थानानै बुङो, साहित्य सभानि प्लेटफर्माव थानानै बुङो। दा बेखौ खुगाजोंल' बुंबाय थास्लायस्लाय बयबो जुदि गावबा गावनि गथ'खौ बर' बिजोङाव फरायहोयोब्ला, खुगाजों बुङालासिनो नोंनि बुंनाय जिथु सानस्रि, बर' बिजोङा थांनानै थाथों, बर' हारिया थांना थाथों, बर' रावा थांना थानो हाथों,
जों बेखौ जाफुंहोनो हागोन होननानै आं सानो आरोखि ओंखायनो आं बयखौबो खावलायदों जों बे मोनसे रं कनसेप्टखौ लानानै जोंनि बर' मिडियामखौ जौगानो नाङा जुदि नोंहा माबा मोनसे थांखि दङब्ला इन्टारनेसनेल लेभेलसिम नोंनि गथ'खौ लांनो जुदि आसा दङब्ला नेसनेल लेभेलसिम जोंहा जोंनि गथ'खौ लांनो होननानै नोंथाङा आसा खालामदोंबा बे नोंथांनि बाथ्रा खिन्थु बेखिनि खोथाखौबो जों सिन्था खालामाबालासिनो खालि बर' बिजों फरायब्ला जोंनि गथ'आ लेखा रोङा होननानै जुदि गुबुन मिडियामाव जुदि होनायनि जुदि सिन्था खालामना बे सिन्थाखौ गारनानै आङो बयखौबो खावलायगोन आरोखि बिदिन्थिखौ आङो गुबुननिखौ बुंला आंनि माबाखौनो आं बुजियो जोंनि सिजौ एकाडेमिया 2012 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय मेट्रिक फाइनाल लिरदोंमोन बै समाव जों गायसननाय समाव माखासे माने जेंनानि मोगा मोगि जादोंमोन जोङो सिजौ एकाडेमि बर' मिडियाम प्राइभेट स्कुल गायसननायाव जेब्ला गथ'फोरखौ नागिरहैदोंमोन गोबाङानो जोंखौ दुसिदोंमोन गोबाङानो गोबां खोथा बुंदोंमोन दा जोंनि सिन्थाया मोजां जायाखै बर' मिडियाम प्राइभेट स्कुल बहा नुफेरबायनाय गायसनबा इंलिसखौनो गायसन इंलिस मिडियामखौनो खालाम आंबो आंनि गथ'खौ हैगोन होननानै माखासे मानसिफ्रा बुंदोंमोन आरोखि बेनिफ्राय जोङो थेवब्लाबो बे सिजौ एकाडेमिखौ गायसननाय जादों गायसननायनि उनावहाय मोनसे गार्जेन मिटिङाव आं मोनसे खोथा बुंदोंमोन गार्जेन बिथांमोनखौ आं बुंदोंमोन जे आं नोंथांमोननो मोनसे खोथा होदोङो मोनसे बाथ्रा होदोङो 2012 मायथाइयाव जोंनि एकाडेमिनिफ्राय गिबि खेबनि थाखाय मेट्रिक फाइनाल लिरगोन ओइदिनखालि बर' बिजोङावनो बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लानानै मेट्रिक पास खालामगोन आं बेखौ नोंथांमोननो खोथा होबाय होनना आं मोनसे खोथा बुंदोंमोन गमामायै 2012 मायथाइयाव जोंनि सासे फरायसा अरन नार्जारि होननाय बिथां गबिन्द नार्जारि बड' थुनलाइ आफादनि आगु नेहाथारि बिथाङा माने साहित्य एकाडेमि एवार्डबो मोनखांबाय बिथांनि फिसाला अरन नार्जारिया बै समावहाय 84% लानानै पास जादोंमोन आरो बेनो बयनिख्रुइबो बांसिन नाम्बारमोन आरोखि बे गथ'आ दिनै बिटेक पास जाबाय NIT आव मोनदोंमोन बिटेक पास जानानै बिथाङा टाटा कम्पानियाव मोनसे साख्रिबो मावदोंमोन बिनि उनाव बिथाङा दिनै साख्रिखौ गारबाय साख्रिखौ गारनानै UPSC कमप्लिट खालामनो होननानै बिथाङा दा प्रिपारेसन खालामबाय दङ बे आंनि स्कुलनि आं मोनसे एग्जाम्पोलखौ होबावबाय आरो बिनि उनाव होबावनो लुबैदों आं जोंनि जायगानि खोथाखौनो आं बुंनो नागिरदों दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोंनि बे सिमला हालामनिफ्राय 7 फेकाल्टि दङ बिथांमोना गासिबो बर' मिडियाम फरायनाय रिंसार बसुमतारी सन्जय सरगयारी प्रानेश्वर ब्रह्म प्रहलाद बसुमतारी बे जोंनि जायगानिनो डक्टर केशव बसुमतारी बिथाङा दा जोंनि BB किसान कलेजनि सासे प्रिन्सिपाल जानानै दङ बिथांमोना गासिबो बर' बिजोङाव फरायनाय बे बराद एम बरकसारि होननाय बराद एम बरकसारि बिथाङा दा जरहाट इन्जिनियारिं कलेजनि सासे लेक्सारार जानानै दङ बिनिफ्राय आरो मा गिदिरसिन माबा बिदिन्थि होबावो दा ओंखायनो आं बयखौबो खावलायदों आं दहायनो बुंखादों जे बिजोङा जोंनि मोनसे सोलोंनायनि मोनसे राहा लामाल' आरोखि दा एसामिस मिडियाम फरायबा लेखा रोङा बर' मिडियाम फरायबा लेखा रोङा बा बेंगलि मिडियाम फरायबा लेखा रोङा बेबायदि नङा आरोखि बेयो जोंनि फरायनायनि मोनसे बिजोंल' जास्ट मोनसे लामाल' आरोखि जेजोंखि फरायाथों मानो जों बयबो जायखिजाया मिडियामावनो जायाथों मानो जों गथ'खौ बयखौबो मोजां खालामनो हायो दा ओंखायनो आं खावलायदोङो बेखिनि बिदिन्थि थासेयावबो जोंनि जुदि दिनै बर'फ्रा गासैबो जुदि जायबा सांग्रां होननानै जों बुङो दिनाव जोंना मोनसे नैबे बिदिन्थि बायदि जानानै दङ बांसिन कनसियास गार्जेनफोरखौ जोङो बर'नि अनगायै गुबुन मिडियामाव होनाय नुदों आरोखि दा ओंखायनो आं बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोनखौथ' कनभिन्स खालामनो हाला जाहैबाय आं बिथांमोनखौ खावलायगोन बिदिन्थिनि गेजेरजों एग्जाम्पलनि गेजेरजों जे बर' बिजोंजोंबो ओरै थोरै जादों होननानै बिनि उनावबो नोंथांमोना जुदि इंलिस मिडियामाव होदोंब्ला बे नोंथांमोननि मोनसे माने रं कनसेप्ट होननानै आं बुंगोन आरोखि ओंखायनो नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोना ओरैनो कनसियास गार्जेन होनना बुंनांगौ बे कनसियास गार्जेनफ्रानो मिथिं दावथिंफ्राव गामिनियानो होन ओनसोलनियानो होन बा डिस्ट्रिक्टनियानो होन बैफोर मिथिं दावथिंफ्राव बांसिन जाथिनि लेक्सार होयो आरोखि दा आं बिथांमोनखौ खावलायदों बेबायदि लेक्सार होबाय थास्लायस्लाय जोङो बयबो प्रेक्टिकेलाव थांनो नांगौ गावबा गावनि गथ'खौनो बर' बिजोङाव हो बिनि उनाव नोंथाङा लेक्सार होनो गोनां गैया बर' बिजों फरायनांगौ बर' रावखौ फोथांना लाखिनांगौ जाथिखौ फोथांना लाखिनांगौ होननानै लेक्सार होनो गोनांथि गैया आरोखि आं ओंखायनो बिथांमोनखौबो खावलायदोङो जे जोङो बे मोनसे रं कनसेप्टखौ गारनो नांगौ फै जों बयबो बर' हारिखौ मोनसे गोगोम मास्टार रेस हारि दानि आरो मास्टार रेस हारि दानो गोनांब्ला नोंथांमोनबायदि कनसियास गार्जेनखौ जोंनो नांगौ ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों आरोखि बे मोनसे जोंनि गोरोन्थि सानस्रि बेखौ जोङो गारनो नांगौ